बेखौथ' बिदि बुङाखै, वर्ल्ड रेकर्डनि टारगेटजों बेखौ सरकारा बानायनाय नङा आरोखि, आरो बेखौ डिक्लेयारबो होआखै बिथांमोनहा। दा बोरैबा बोरैबा मोजां पारफरमेन्स जायोबा हयथ' वर्ल्ड रेकर्डबो जालालांनो हागौ आरोखि, बेखौ बुंनो हाया। जेसेबां भाइरेल जागोन बे जागोन आरोखि, बे जिनिसखौ नागिरगोन आरो बेथ' माने वर्ल्ड बिश्व दरबाराव बेथ' थांसिगोन। जोंनि बर'नि मोनसे इउनिक बागुरुम्बा मोसानाय, बेयो मोनसे नेसनेल डेन्स हिसाबैबो गनायजाखानाय। दा बेयो सारा बुहुमावनो बर'आ जे बर' ट्राइब, बे जे मोनसे माने इनस्टिं बा मोनसे माने मा होनो बेखौ, माने इउनिक मोनसे कालसार आरोखि। आरो बे कालसारानो जोंनि बर'नि सिनायथि। जायखिया हारिमुवानो मोनसे ट्रेडिसन, मोनसे जाथिनि हारिमुवानो बेनो जोंनि माने आइडेन्टिटि आरोखि। बे हिसाबै बे हाबाफारिखौ जों बाहागो लानो मोननानै, जों मावनो मोननानै, जोंनि हारिया, बर' हारिया बेखौ माने खालामनो मोननानै जों जोबोर गोजोननाय मोन्दों। आगोलावबो माबा बिहु जानानै थांखांबाय, माने गिनेस रेकर्ड जादों, बेनिफ्राय झुमुर जादों, दा बेनिफ्राय जोंखौ लादों। दा बिदिनो माने गुबुन गुबुन हारिखौबो लालांगोन, मोनसे मिसिंखौबो लालांगोन, बिदि जे खोनादों आरोखि। दा बुंनो थाङोबा मोनसे देश जानोबा बिभिन्न रोखोमनि कालसारनि माने जानांगौ, लेंगुवेज, डाइलेक्ट, माने रिलिजियन, बेफोर माने आलादा आलादा माबा थायोबा, कालसार थायोबा मोनसे समायना जायो आरोखि। आरो बेफोर जिनिसखौनो वर्ल्डनि टुरिस्टफोरा नायनो फैयो, मिन्थिनो लुगैयो बेनि कालसारखौ। दा ओंखायनो जोंनि कालसारफ्रा इउनिक जानांगौ आरो बे इउनिक जिनिसखौ जों लाखिथारनांगौ आरोखि। अब्लासो जोंनाव माने सिमिलारिटि गुबुन हारिजों बे थानाय नङा आरो बेनि भेरिटाइज जानानै बे बिराद समायना जायो आरोखि, रिच जायो मोनसे।